फैसा नालाय आंनि फनखौनो हमा जे आं एसेबां मेसेज हरबाय बेनो एसेबां फनबो हरबाय नाथाय दाननानैल' हरफिनाबो मानो बिदिथ' खालामामोन ना ओमफ्रायथ' आं गाज्रि मोननाय बाथ्राबो बुङाखैमोन माथो नङाबाथ' आंजों सानसे रायलायोमोन बे ओमफ्रायथ' आं हरलायनाङा गावनो हरोमोनथ' दा खेबसेबो हरासै आंखौ मैयानिफ्रायनो हरासै बाबरे बाब सानसोरां आंनि लोगोआनो बिदि जायो नोङो हैद नोंखौ जा गाज्रि मोनबायलां दसे जिरायनानै आरो हरबावगोन आं बा दाननानैसो हरबावबाय माथो आरोबाव होमबा नों थुनथुलिखौ गाज्रि मोनबाय नाथाय मानो थाखाय बिनि स्टेटासखौ नायनायाव मा दोनदों आरे दख'ना गोदान दोनलायदों माथो फट'आव नाथाय सोरनि दहाय लायदों बा एकदम मोजां नाथाय सोरनो लायदों नों सोरनो बायदों आयु आंखौ रिप्लाय खालामबावा मैयानि हरनायखौनो खालामाखै दाबो बा सानसोरां एथ' लेबेल जाबाय नोङो थुस नाय थुनथुलि आइ थुनथुलि बबे माइयाव गब'ना दंसै बेलाय गथ'आलाय आइ थुनथुलि दाथो आंहासो बारद'लायबायना बोरै खालामदों नों बानलु बाथोन देनो नागिरनाया देगौमोन आरो दा आंहा दसे थानानै देगोन ओमफ्राय ना आं कल सेन्टाराव फन खालामबाय थादोंमोन फनखौनो हमाखै माथो जाखो ओमफ्राय मानोलाय हरनांगौ जाखो ओरैनो आंहा मबाइला एसे प्रब्लेम जादों बेखौनो सोंहरनां नोंसोर गथ'फोरना दि मा जायो जालु जानायानो जोबा नोंहासो फाग्लिखौसो नायो अबाव नुगोन नों मबाइल गाज्रि जाबा आंनिया आयु जानाय नङाहाय आइ नायथारनांगोन आंहा ओरैनो सानसे नङाब्ला बोरैबा सुखुवाबो मोनलायलाङो उन्दुनो ओंखारलायलाङाना मोजां मोनग्रा जाबाय नायबाय थानानै दाथ' फिसाला एसे बारमुदा लोगो मोननाय बायदि जाबायना फाग्लि गोसोना बेखायनो नायथारनांगोन आंहा माब्रै मा जायो बे सानाबो बारमुदासो लोगो मोनबाय दां लामासो दोङो बेजोंनो बाथोन देफैदो आइ जोंहा नों आंखौसो इगनर खालामदोंना सान बमजों उरायहैगोनलां अनलाइन थाबाबो आंनो हरा आरो फनखौबो हमबावा दानो नाथाय र' आंहा मा नांजादों मानो नांजा बेलाय नांजागोन थुनथुलिखौसो इगनर खालामदोंना सान नोंखौ बिदि सानथाराखैमोन आं ओमफ्राय आं नोंजों रायलायनो मोजां मोनथारोमोन नों मानो आंजों रायलायला दे थुनथुलिजोंनो गावनो बुंगाबाय नोंना रावबो गार्लफ्रेन्ड गैयानो होमबा दा मानोथो रायलायासै दे गार्लफ्रेन्ड थाबाथ' दे मोनथिगौमोन आं प्रब्लेम जायो होननानै ओमफ्राय बेनाथ' रावबो गैयाना आयु हाबाब नों सानखौ सानदों थुनथुलि जि गोसोखांदों आं गोरैबा हामगौ चाल्लाद थिगसे मिथिगौबा हामगौ नोंखौ गोसोखांबाय थागोन आं थिगसे मिथिगौबा हामगौ जेरावखि थाया नोङो नों मा खालामनो सानामोन बेफोरखौ मा खालामनो सान माथो खालामबावनो आंलाय नों गावनि जिउखौ बेबायदि जिउ फोजोबनायानो मोनसे सल्युसन जायाना आंथ' आरो माथो खालामबावनो हेराबोथ' आरो आंनि खोथाखौनो खोनासंलाबा सानदोंमोन बेहाय फैनानै मैयाजों मोजां मिलायना थाफिननो गाज्रिबाबो मोजांबाबो आंनि आंगोथ'ना बुजिखागोन साननानै फाग्ला गथ'आनोथ' मा जाखोथाय आंखौनो एसेबो फोथायला बियो नों टेनसन लानाङालै एसेबां मानि ओमफ्रायथ' आं दंना माथो गिनांगौ जाखो नोंलाय मा जाखो सान मानो फन हमासै जेबो नङालै मानो फन हमा नोंलाय मानि हमा एथ' हरबाबो सान मा जेबो बुङा दे रिप्लाय होलायबावा आइम सरिलै थुनथुलि नोंनोलाय मा होनना खिन्थानांगौ आंलाय सरि सान आं थांनोसै आरो मालाबाबो फैला आङो मा खोथा बुंदों नोंलाय मेहेर गैयाबाबो जेबो नङा आंलाय आरोथो थानांगौ ओरैनो जों सानैखौसो आंथ' मेहेरनि थाखायसो थाखादोंमोनबा दाथ' बिबो आरो आंखौ सैलानो आं मालाबाबो गिदिंना फैफिनला बे न'आवबो नों थागोन बेहायनो थागोन नाङा दे सान आं नोंसिनि जिउआवनो रावनिबो जिउआवनो फैला आं लाखिगोन नोंखौ बेयाव नांगौ जायोबा आं खालामगोन नोंखौ हाबा बेफोरखौ मा बुंलाबायदों नोंलाय मोजां साननानै बुंखाबाय आं नङा सान
बेफोर गोरोन्थिसो सानदोंना नों? आं नोंजों जानो हानाय नङा। I'm sorry. नोंबो आंखौ गोरोन्थि बुजिनाङा। आंथ' ट्रास्ट खालाम आंखौ, मालाबाबो दुखु होआ आङो। नों जुदि आंखौ फोथायोबा मा बेफोरलाय मेहेर होनाय ना बे दागोआ? गोसो जाब्लानो बुगोन नामा नोंखौ बियो? जेरै गोसो बेबायदिनो खालामगोन नोंखौ। नाङा दे हाथरखि, एसेबां बेबायदि सहायनानै थानो गोनां गैयाना। दाथ' मलम लायनि आङो। ओइ माबा खोनासंनाय? नङा मा खोनादों बाहेरायाव? आं मा खोनादों? आं नोंजों रायलायनो गोसो गैया मेहेर, थांदो नोङो। एकदम सिरि था। मा देखायनो सानदों बेफोरखौ खालामनानै? खिन्थु आं बुंबाबो फोथायखायाना। नों आंखौ आरो बुनो नाङा। अके। नोंजों रायलायनो गोसो गैया, आं थांनो। बेबायदिखायनो रागा जोङो आं। आंनि थाखाय मेहेरनि थाखाय नोंनाव समान गैया। मानो नों ओमफ्राय बेबायदि थैनो सानखोबो बोरैलै? नोंनि हाङावबो आंनि मोन्थाय दं, मिथिबाय? फाग्ला मानसि, एकदम फाग्ला नोङो। रेन्सट जाबाय नों, मेन्टेल। आरे नोंखौ बारमोदायानो लोगो हमबायदां, मिथिबाय? ब्रेनानो थिग गैला नोंना। आवजा जाबाय नों मेहेर। दसेनो मोजां दसेनो गाज्रि, मा बेफोरलाय? बुहुद हाबनाय गोनां। बे मेन्टेल मेहेरनिनो हिनजाव ना नोङो? बांद्राय खोथा दाबुं, मिथिबाय? थां नों बेनिफ्राय थां। सोलायबायलै, नों गोसोआ बिराद सोलायबाय। मेहेरखौ गारना थैनो नागिरदों नोङो? थैखो मा अरजाखो, मा नांजाखो? थैगौमोन आङो। फासि नांनो नागिरग्रानि फिसा बियो। नोंनि जिउमाखौबो थांनो होआ आङो। आवसाव नांदेरनाय मा बियो? एसे बुजिनांगौलै बेबे, मिथिबाय? ओंखारलां, आंखौ आंनि हालोदावनो थानो हो नोङो। ए सना दायानो जोबा ने? आंखौथ' नों मानो सैला होमबा दे? मा नुखो नों बे आदानाव आदाखौ गोसोथोनो? नों मा सानो सानदो मेहेर? बेनो सैथो जाथोंसै। आं एकदम हाथारला नों मानसिखौ। आंल' मा मेहेर, आंथ' मा? रावबो नोंजों बिदिबा थानो सुखुनाय नङा। मायबा मोनजाफ्लांबायसोदां मानसियानो। नङाबा नों बिदि जागौमोन? दाबो सम दं मेहेर, थाल्ला गावखौनो गाव। मानिफ्राय मा जालांनो हमखो नों? अ होमबा आंखौ मुहिनिसो होबावदों जाहैबाय। नङाबालाय माथो? बबाव थाङो, मा जाहैयो नोंसो मिन्थिगौ। ओइ जेराव थाङाखैलै, आङो न'आवल'सो थाङो। नों गैयाबा न'आवसो थाहैबाय थादों आङो। आंनि बिमाया आंखौ बिदि खालामगोन नामा? आं मा मिन्थिदोंनो, हा? नानि, जेब्ला नों जोंनाव बिहामजो जाना फैदोंमोन मेहेरनि, अब्ला सानाखिसै सानसे समाव बिदि जागोन। नाथाय मेहेरा दिनै जिबायदि जालांनो हमबाय, जिबायदि आखल दिन्थियो, नोंखौ बुयो, बिनि थाखाय आं जोबोद लाजिनाय मोनदों। जे आं थासेयावबो आं मेहेरखौ बुजायबाबो हायासै जेबो। जाबायदि खुसि मोननांगौ मोनदों जोंनि न'आव, बेफोर खुसिखौबो नों मोननो हायासै। नानि, मिन्थिला मेहेराबो मानो बिदि जालांनो हमखो। आंथ' नोंखौ आंनि फिसाजो बायदि सानो। आरोथ' आं नोंनि दुखुखौ नायनानै एकदमबारे टेनसनानो हाला। आं मा खालामगोन, मा मागोनसो मोनबाय। अजों हनै बुजायोबाबो। आयै, नोंसोर आंनाव निमाहा बिलायनाङा। आं नोंसोरखौ गाज्रि मोनाखै। मेहेरखौसो दुखु मोनदों आङो। दुखु मोनब्लाबो रागा जोंब्लाबो आं गोसोजों रागा जोङाखै। नङाब्ला आं फैफिननायानो नङामोन। नाथाय बोरैबाबा गोबां सहायनो हायै बायदि मोनो आयै। मानो मोना जानो नानि? नोंखुनजोयाबो नोंखौ बायदिसिना बुंबाय थायो, हा? गावसिनाव थांब्लाबो आरो बिनि सायाव मेहेर, मा जाखांखो? दिनै नों एथ' बेबायदि सानलायलायनाय जाबाय नानि, बेबायदि खालामनो गोनां। आरो आं बिमा जानानै जेबोखौनो खालामायासै नोंनि थाखाय। आं थासेयावबो, जों थासेयावबो नों बिदि सहायनांबाय थाबाय। जों आरो बिदि नायनानै थानो हाला। मेहेरजोंबो आरो ओरैबो जाया ओरैबो जाया। जोबोद जारला मोनबाय आं। जेबो नंला आयै, नोंसोर दुखु दा मोनसै। आरो गाज्रि मोनबाय थानो नांला। मानो मोना? जों मोनो। नांगौथाय नांगौ नोङो। आंनि आबा सानजोंनो हाबा खालामदो नानि। आथ' नायना, आंनि फिसाला नोंखौ जोबोद खुसियैनो लाखिगोन नानि। मा बुंखायो बेफोरखौलाय? आं हानाय नङा आयै। हायाबाबो थांनानै थानो आन्था हानांसिगोन नानि। अराय जिउ नोंबो बोरै बिदि खस्थ' सहायबाय थानो दे। दाथ' आं जिबायदि नुनो मोनबाय, मेहेरजों नोंखौ आरो जेबो गोजोनखौनो नुहुरखायासै। अब्लाबो आयै, आं हानाय नङा। मानो नानि? जोंनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा। नाथाय नोंबो साननानै नाय। आरोथ' आबा साननि जिउआवबो रावबो गैयाना। एसे सम नांगोन, नाथाय अब्लाबो नोंसोर सानैजों रायलायदावबानो सिनायलांगोन ना। एसे सानदो नानि दे। आं आबा सानावबो मोजां सोंखादों, बेहा जिउआव सोरबा दं नामा, गैया बुंदों। आरोथ' जेबो जबरदस्तिबो नंखायानो। अब्लाबो आयै, आं माबोरै? नै बेहाबो जिउआव रावबो गैयाबालाय हामबायना अब्ला। एमि, आंबो मानो जबरदस्ति खालामनो न'? आंथ' सोंखादोंसोमोन, माने बुंदोंमोन। बेहाय आबाया गावनो बुंबाय जेबो प्रब्लेम गैयानो। आरो बेहा सोरबा दंबाथ' आंनो खिन्थाखागौमोन ना। आं सोंथाबबाय थाखादोंमोन। बिदिबा गैखाया खोमा दे होमबालाय। दंब्लाथ' खिन्थाखागौमोन ना, एसे गिदिर बे डिसिसन लानाय ना। नंगौथ'।
ओहो हिन्जाव गोदान जामारसै होमबालाय साननानैसो लाखानायब्रा बियो जे आंनिबो आहाथ' बिदानिबो बाजै जागोन होननानै मानसियानो बिदिनोखा बियो इगनर खालाम फाग्ला बोरबालाय माबा खालामबावगोन सानखाथारबाय होमबा बा बाजै जामारसिगोन आंनि मेहेर नोंखौ बुङाखैमोन नामा आङो दा नों हाथरखिखौल' दायोबा जाया नङाना औ बिहामजो मोनबायना नोंथ' दा बेखायनो नोंहाथ' होननांगौसो बिहामजो गोदान इजै ओमफ्रायथ' मा खोनादों आङो सुसाइड माने बिदाखौ मोनैया आरोना मेहेर दिनै आंनि बाथ्राखौ मोजां खोनासं नोङो आरो जुदि नों खोनासंनो बायो अब्लाबो खोनासं नों दासो बेबायदि रागा जोंनानै दुखु मोननानै मा जागोन जेला आं नोंखौ बुङो हा नोंसोर सानैनि जुलिखौ खालामना होनसै नों मानो सिरि थायो आरो हाथरखिखौथ' नों नोंनि हिन्जाव हिसाबैसो जोंनाव दोनफैखादोंमोन नाथाय जेला लानायनि सम फैयो नोंथ' मानो फावसायनो नागिरखोबा जेबो फावसायाखै आङो मा बिदा आंनि हिन्जावखौसो साइस नुबायना नोङो मानिनांगोनलै नोंसोर सानैखौ बिमाबो वाह ओइ कसमसे बुंदों सानैखौबो समायदोंरा खुलुमबाय बाजै आबौ मेहेर जोंथ' नोंखौ बुङा नङा बुंबायना हामाथो नोंलाय ओंबो होना ओहोबो होना दिनै नै गोबां जाथाय जाबायानो आथ' बेसे दिनथो बिदि थानो आबौ दायाथ' बांसिन जाखायोरा दाथ' आंनावल' दाया बांसिनखाब्रा नोंनि हाबायाव अरल' गैया नामा नाय बुजिबाय बिमा अ बिमाथ' जाथ'वाखै र' बाजै गावदां आंनि फाग्ला इस नोंबो आसलि महराव फैबायानो नोंथ' आंखौ सैलाना मेहेर थाथों थागोन आं जेरै मेरैनो आंनि जिउआव मा जायो जालांबाय थागोन आंथ' थैबाबो जेबो नंबावासोमोन आंखौ जिउआव माब्लाबाफोर एसेबाबो अननाय दंमोनब्ला आंनि गोथै जिउआव बिबार बारनाय होफैबानो जागौमोन ना दाथ' खाफालानो गासै आंना बेखायनो थैनो साननायाबो फेलेंसो जाजाबाय मोनसे खामानि माव मेहेर नों आंखौ हेडखौनो खालामबाय था गाज्रिमोन रागाजों मा खालाम गोसो खालाम वाह रे बेबि वाह नाथाय माब्लाबा सम मोनोब्ला मोजां थान्दा दिमागै सानफिननांगौ हायोब्ला जे आंसो गाज्रिमोन ना नोंसो मिसा मिसि बेवहाय दावराव खालामनानै जेबो लाब गैला आबा मेहेर आरो नोंथ' मिन्थिया नङा मिन्थिखायोना अब्लाबो नों दिनै बेखौ गोबां सिया सिया खालामबाय थादो रागा रागानो आखाइ दिखोदो बेफोर मानि थाखाय आबा नोंथ' आरो बेसेबा गोबावनिफ्रायनो सिनायलायखायो नोंसोर सानैजों अब्ला सानसेयावनो बोरै बेबायदि फोथायनो हालायै जाखो आरो फोथायखेबसो जालायखो दे जागोन दे आबा नों जुदि लानो गोसो गैथाराना आबा साननानै लाथोंसै औ आं खालामना दोनगोन बिहामजो बेखौ आंनि आरो बेबो जुलि होखानानैसो खेबसेनो खाथाम थामाम आच्छा ओमफ्राय नोंसोर सानैया एकदमबारे सानखाथारबायथ' फुल एकदम फाइनाल खादा नोंनोथ' जोंखौ बेबायदि बुंखादोंमोन माथो मेहेर दा मोजां मोनासै नामा गोसोफोरा बेखायनोथ' रा दाथ' मोगथां महर होबावबायसो नङा होमबा कंग्रेट्स ब्र एकदम लाबनाय बायदि थिउरिलै गोसोथोनायानो बेनो मोनखादां नोंनाबो आदा नङा होनदो आंनि हास्थायनायानो गुबुनसो मेहेर जायखौथ' बुङाखैना आं दाबो फसायबाय मोनबाय बेबायदिसो जानांगौ ओइ हिन्जाव साला नायगोन बाजै गोदान नायगोन नोंनि हाबानि अमा बेदर जाया नामा आं नाय मेहेराबा माथोबाव नोंसिनि गोसो नोंसोर मा खालाम गोसो नायबायल' थागोन आं बेहायनो जिरायनानै नायगोन आं दिनैबो मा खालामगोन बुङा नङा मोजाङैनो बुंखादोंमोन आबा सोंदोंमोन नोंखौ बुंदोंमोन बुजायदोंमोन नोंथ' आरो फोथायनानै थाङाबालाय थाथों आबा नोंदियानो लाथोसै होमबालाय बिहामजो मोननायखाय खुसिफ्रानो लाजायाना आयै नों लायोबालाय नोंनियावबो खुसि जागौमोन आङो आबा मोसागौमोन आं आरो नोंनि गोसोआनो बोरदावलाबायबायबा थाबैनो हाबाखौबो होसिगोन जोङो नों सेयाबासेया थाथोसै आबा दे नोंदिया अनगोन ना नोंदा दङ ना आं दङ ना आं नायगोन दे आंनि बिहामजोखौ आरो अफिसियेलि आंनि बिहामजो खालामगोन आं जि जानांगौ गासिबोथ' क्लियार जाखाबायानो आबा सान दे बिहामजोनो आस्थामखौ सोना होदो दे आबा हौवा सानै लाग्रालै बियो दा फंबायखौ नायखांबाय नालाय बिदाखौ टेस्टिं नायनोसैलाय नै आबा मेहेर सिरि था एसेबां जाथाय जानानैबो नों बायदिसिना बुंनायखौ बन्द' खालामदो
हाबाब आबौ हाजोंसो थिनदों दे आबैखौबो नोंबो राजि जागोन जाया जेबो बुङासै नालाय मेहेरबाबो बोरैबा जुदि हाथरखिया माबा मोनसे जायोब्ला मा जागौमोन दे अब्ला बै समाव मानो नों फैयाखै जों फन हरनायखौबो नों दाननानैसो हरदों आरो नोङोथ' रागा रागा जाबाय थायोना सना बे गथ' हाथरखिनि मा दाय दं आबादे बुंनायसाय नोंजों आलो गोजोनै खुसि मोनगोन सानासो फैदोंमोन बियो नाथाय नोंथ' आरो दुखुसो होनो सानबाय माथो बिनि जिउखौ अननायजों साजायनांगौसोमोन नों नाथाय दुखुसो मानो दायालाय जाखासिगोन आंहा थै नों जुदि अननाय होनो हायाबाना दे जेबो नंला जियानो जा जोंहा सानबाबा गोसो गोथारैनो गनायबाय नोंसिनि दिनसैलै बेदर संनाया लानानै फैलै जानि आं आबा सान दे आंथ' बेवहाय दङ थेवबो गोसोआनो आंजों गैयि बायदि माथो सान नों आंखौ बावनोसै आरो दे आबा फनखौ अफ खालामनानै ला हामानोलाय बेफोरखौ आबा सान औ आयै दे जायनिखि फन फैया हमनाङा दानो बाजै गोदाननि न'आ माथो गोदान जाबाय बायनोब्रा गोजामसो आंनिसोमोन दा दाथ' आरो बेवाइखौ मोजां मोनना बेवाइजों थांसैना जादों बेबि जादों नोंसिनि हाबाखौ नेनानै थाबाय आं र' बम गावसिजोबगोन आं मेहेराबायासो मा जाबावनांगौ जाखो दे मोनथिलालै दादै ओमफ्राय बाबु मानोना ओरैबायदि आरोना दा बेबायदि जाथायखौ सिगां जाखांनाय बायदि मोनदां बेखायनो मेहेरनि हालोदा मा जानो थांगासिनो मोनथिगौ आङो दे बिदिब्ला हाथरखि नोंबो साननै गानहोदो आइमोन नोंसोरथ' गासिबो बिदि बुंबाय नाथाय आं सानखौ माब्लाबाबो आंनि जिउनि लोगोरि जागोन सानाखैमोन आरो बेफोरबायदि नोजोरजों नायखायाखैबोमोन दे आबै मोजां मोजां माबादो गानहोदो दे आं मा खालामबावनोब्रा गानो मोजां गानोखा एकदम आंनिफ्राय बांसिन जोरसिनो खोमा नङा नोंसिनि रिलेसनखौ होनदों आरोलै आङो आंनाथ' गैखायाना माने थुख्रा थुख्रा आरोना बा नोंखौ आं बुङा नङा बुंखादोंमोन मा हाथरखिया खुसि थानो मोन्थाय गैया नामा नोंखौ हाजार बुजायबाय अब्लाबो नोंनो उफ्रा आंबो मालाय माथो खालामबावनो आं मा गोसोयै सानखौ बेबायदि लाबो आबा लांबानो जाबाय